हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा आगोमा फुटबल गेलेगिरि बिथां हलिचरन नार्जारी बिथांनि फुटबल गेलेनायखौ नायनानै मोजां मोनग्रा बयनिसिमबो मोनसे गोजोनथाव खौरां। बे खौराङानो जादों लोगोफोर बिथांखौ जों दायो बेंगालुरु एफसिनि जानानै 3 बोसोरसिमहालागै गेलेबाय थानाय नुनो मोनफिनसिगोन। मानोना बिथांखौ बेंगालुरु एफसिया 3 बोसोरनि थाखाय एग्रिमेन्ट एबा सायख'नानै लाखिफिनबाय। स' लोगोफोर, बिथांमोननि फेमिलिनि मोननैसो फट'शुट नोंथांमोननि सेराव शेयार खालामनानै होनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायलांब्लानो जाबाय।